लोगोनों उन्दुबावगोन बेसेबा हाबनि सायख्लुमाव बेसे गोदो गोदो अ लोगोनों उन्दुबावगोन बेसेबा हाबनि सायख्लुमाव बेसे गोदो गोदो अ लोगोनों सिखांदो अ लोगोनों सिखांदो अ लोगोनों इसारा होदों हनै मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा इसारा होदों मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा सिखांदो सारिगिदिं बुहुमनि गासै जाथायफ्राबो मिथिहोदों सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान जिउ जोनोम लादों सोदांनाय जिउ जादों अब्लासो सौहैगोन नों बै गोजोन रायजोआ सारिगिदिं बुहुमनि गासै जाथायफ्राबो मिथिहोदों सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान जिउ जोनोम लादों सोदांनाय जिउ जादों अब्लासो सौहैगोन नों बै गोजोन रायजोआ सिखांदो अ लोगोनों सिखांदो अ लोगोनों उन्दुबावगोन बेसेबा हाबनि सायख्लुमाव
सिखांदो अ लोगोनो